Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय दिनैनि भिडिअआ जाहैबाय सानफ्रोमबो आङो भिडिअनि इन्ट्र'आवहाय दिनैनि भिडिअआ उमुक दिनैनि भिडिअआ तुमुक होननानै बुंबाय थायो दिनैनि भिडिअआवहाय आं जेबो बुंला नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोना नायलांबाय थाबानो मिथिगोन आरोना नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो आंनि खानायखौ नुदों नोंथांमोना ओरैबायदि राफ जानानै दङ दिनैहाय आङो माबायाव थाङा आरोना मा होनो पार्लारावहाय थाङा दिनै न'आवनो माबा मोनसे नङा माबा मोनसे खालामगोन आङो खानायखौ एसे मोजां खालामनो थाखाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नोंथांमोना नुदों आंनि खानाया माबायसा नायनो भगबान इमान गेलेले दायो स्लीपर पहन लो फिर ये है मैं ये लगाऊंगी तो ये लेटी हूँ और ये जाती हूँ चू मोना मोजोबबाय नामा टावेलखौ लानोसै नङाबा दा जागोन ना र' खानायखौ नों खाननो हानाय नङा आंनिखौ आं ओइयाव खामनो सानदोंमोन ओमफ्राय दा खानायखौ माबा खागोन ना ओंखायनो खामला गाइस आंनि खानाया ओरैबायसा जस'यो नानिनि खानाया इमान मोजां मालाय आंनि खानाया जाबोरसो Kunci फोजोबनाङा बाङाय दै होनांगौलै फिस फिस खामग्राया नोंनियाव गैया माबासो साफा खामग्रासो मा गिलास मा खुरैयाव ला बेबि गाइस ओरैबायदि बरिं जानानै दोङो माहा थांगोन रावबो लांग्राबो मानसिबो गैया नानिथ' अरुणाचलाव बेरायना फैनोसै अरुणाचलाव थांगोन टावाङाव बेरायना फैनोसै होनदों माधुरि जिल माधुरिनि खानाय हेबना होनाया माबे माधुरिनि खानाय हेबना होनाय सारखाना माबाफोरनि माबा कयला नामा आं नुवाखै कयलासो हेबगोन बे जायगायाव थांगोन माधुरि जिलाव नामा माधुरि जिल जाना थानायब्रा इ थांनायखै इमान दसेनो बोसोरा बारलाङो आं थरखौनो मोनलायलायाखै नोंथांमोना मा थर मोनदों नामाथाय आं थरखौनो मोनाखै मिथिबायना दाख्लैसो पिकनिक जानाय बायसा मोन्दोंमोन आं इमान दसेनो जोबो दायो फोनखांजोब्बाय टाकलुकलु नुलायलायबाय आंखौ ओमफ्राय आं दा नै लुदु गेलेगासिनो दे दसे थाथ' दानो सुवा नालाय इखौ दा दसे सुगोन वाव मिनिनो ओंखारदों मोनसे थिंख्लि जगायना जानोसै बेनि उनाव बुंगोन बारा थिंख्लि जानो हाया माने आङो लदानाखाय प्रेसारखौ सुदोंमोन आरोना खिन्थु आं इसोरनि अननायाव माने पुरा थिग थागैनो दङ आरोना प्रेसारा बै खनसे मादैखौ हस्पिटालाव लांनाया बे टाइमावहाय सुदोंमोन आरोना माने बांसिनानो बुङोना लोदो मानसिया हाइ प्रेसार थायो बा ल' प्रेसार थानो हागौ ओमफ्राय चेक खालामदोंमोन एकदम माने जेसांखिनि मानसिनि मोदोमाव जेसांखिनि थानांगौ एसांखिनिया पुरा माने जेसांखिनि थानांगौ एसांखिनियानो दङ आरोना गाइस नोंथांमोना थिंख्लि चकलेट जाफेरबाय ना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय बिराद टेस्टि शिलंआवसो मोनो आं आसामावहा बायफेराखै नै आंनि आखायाव मा लिपस्टिक नांगौलै
गोदो जोङो इदि चक्लेट इदि खानाय चक्लेटसो जायोमोन ना मैं वीडियो बना रही हूँ चुप रहो बेसा गोदोसो फानोमोन दानिया नुलानो बेखौ दा उनाव जानोसै आं स' गाइस नै नोंथांमोना दायो नुदों खानायखौ एसेबाबो सिल्की जाबाय आरोना स' मालाबा माने आङो पार्लारावहाय थांनो टाइम मोनाबाथाय बेबायदिनो माने न'आवनो खालामनानै लायो आरोना स' देट एसे फ्रिजि हेयारा एसे मोजां जायो स्मुथ जायो सिल्की जायो बास आरो जि लदादा जाबाय नालाय आं आयु माला रानथिं जाबावगोन स' गाइस दायो आङो माथो खालामबावनो नोंथांमोननो आङो माखासे जुवेलारिफोर आङो माने अर्डार खालामदोंमोन आरोना मिश'निफ्राय मिश'निफ्राय एमाजननि गैयामोन नामाथाय मिथिला बावगारबाय आङो स' मिश'निफ्राय माखासे जुवेलारि अर्डार खालामदोंमोन आङो मिश'निफ्राय आं बिदि माने जुवेलारिफोरखौ बिराद खम माने गस्लाबाबो जिबाबो बिराद खमावनो मोनो आरोना ओमफ्राय जुवेलारिखौ माखासे पसन्द जानायखाय आङो बेखौ अर्डार खालामबायमोन आरो स' नोंथांमोनजों आङो दायो शेयार खालामनो नागिरदों मानो होनना बुङोबा नोंथांमोनजों जुदि आं शेयार खालामाबा आंनि गोसोआ मोजां नाङा माने माबा मोनसे बुस्थु बायना लाबोबाथाय देखायनोसै बिदि जाबाय थायो आरो दा सिगांहायबो दुर्गा फुजानि गस्ला बायबाथाय पुरा माने न' खाथिफोरावहाय महेथ' किनिसु सा माने जोंहा न' खाथियावथ' बर' मानसि गैयाना बेखायनो आं बर' रायलायामोन आरोना बर' रायलायामोन माने न' खाथिफोरदो बर' रायलायबा माहाथो बुजिनो नङा होमबा बेंगलि दोङो उरिसा दोङो हारसा दोङो ओमफ्राय मा दोङो आदिबासि दोङो बेखिनियानोसै ओमफ्राय गस्ला गोदान बायबाथाय दुर्गा फुजायावहाय मोसुला किनिलु दा किनि जानायखै नालाय होननानै सोंबाय थायोमोन आरोना बे खोथाखौसो गोसोखांलायलायदों आरो हिन्जावसा मानसिया ओरैनोबाबो जोहोलि जाखायोना ओमफ्राय नै बेसांखिनियानो आरोना बारा गैया खम दाम बिराद खम दामनि नोंथांमोना आङो होनानै होगोन आरोना प्रडाक्टफोरनि लिंकखौ स' टुडे आं देखायनोसै मोनसे फार्स्टआवनो बे ब्लेक कालारावहा मा दोङो आं बेखौनो देखायनो सानबाय ग्रीन कालारनि दोनथ'नोसै जि मोजां बे नङा बे आन्थाल'सो फैदोंमोन बेयो आंनि माबानिसो सानग्लासनिसो बावगारदों आङो दाख्लै माने बेफोरो पार्सेलफोरा सानसेयावनो गासिबो फैजोबाखै आरोना जेनेबा मोनसे फैदोंमोन नालाय आङो स' जमा खालामनानै आरो फायबावनांगौ दंमोन खिन्थु आं नेनो हायासै नोंथांमोनजों शेयार खालामनो लुगैथारबाय बेखायनो आं बै फैगोनफोरखौ नेबाय थायासै आरोना आरो दंबावोमोन मोनफैयाखै माने एसे गेप्स बिदि फैदों आरोना एखेलगे फैयाखै बेखायनो जाखिनिया मोनफैबाय आं बेखिनिखौल' नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय नालाय ओमफ्राय नैबे सानग्लासनियावहा सोना दोन्दोंमोन आङो नैबेनि सानग्लासखौ आं माहाबा गानलांदोंमोन बियो ओरैनो बिदि खालि दंमोन नालाय बेखायनो आं बेखौ सोना दोनदों बियो मोजांथार नालाय ओंखायनो स' बेनोसै आरो मा होनबावनो आंखौथ' बे ड्रेसजों गाननानै देखायबाथ' समायनाय नङा वाव मालायानो बिराद मोजां र' आं देखायनो दे नै माने दख'नाफोर गानबा समायगोन आरोना नै समायगोन ना समाया कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय गानस्रानानै नायस्रानोसैलै माथो ओरैनो लानानै देखायबाय थानो नङा होमबा ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम जाबाय नामा नै मालाखौ खेवथ'नांगौमोन र' उनथिं हरना दोनदों माने इयो बोरैबा नुहुरदो फैलायबाय नोंसिनिया 이거 정말 이제 나도 폰 팬이야. 키라고 오늘 왕 간바다 누카간데나?
नोंनिनो खुगा नांथारबाय दांलै नायनाय आंथ' खनाखैना नायनाय गोदान बुस्थुआनो लाबोनाय लोगो लोगो देखायनाय लोगो लोगो बारनाय जोलै देखायबायना बेखायनो उनाव आथा होनायसो आथा होजागोन नायनाय लांगौबो जाबाय Hwnaiya आटाखौनो बिराद डेन्जार इ जानाय नङा ए फेबिकुइकसो नांगोन फेबिकुइक ना फेबिकुइक आसुगुराव होनायानो डेन्जार सिथाबो उनाव खामसै आङो दुखुसो मोनसोबाय आं गोलैना होननानै जेबो नङा दे स' माबोरै नुदो आंथ' बिराद मोजां मोनदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय आंथ' समायदोंना समायाखै नुदो नोंथांमोननि थाखाय बेसेबां खस्थ' खालामनानै भिडिअ बानायो आंखौ दोननानै होनसै मालाबा सोरनिबा हाबाफोर जानो थांबाथाय गाननांगौ सोना होग्रा मानसिबो गैया मिथिबायना ओंखायनो देखायखांदो सोनायावबो गावसोरदो स' नेक्स्टआ जाहैबाय नैबेयो जि बरिया वाव मोजां नुगोन दे इखौबो वाव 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 देले गाइस राधा कृष्णनि आयौ माइसे मोजां माला गाननो मोनगोन जाबाय आं राधा कृष्ण ने माने एसे गोलाव जाबावगोन आरो इयो इसांसां थागोन ने बरिया ना ने वाव नोंथांमोना मोजां मोनदोंना मोनाखै गाइस आंथ' बिराद मोजां मोनदों आरो बेनि उनावहाय नैबेयो जि मोजां मोजां बक्स हरदो नायलाय टिक्लु टिक्लु माने बिदि बक्स हरखाबा मोजां आरो ना अनलि प्लास्टिक हरबा माने बिराद डिस्टार्ब जायो बिदि बक्स हरबा थल' थल' आराम जायो आरो झुलुआ झुलुक रे झुलुआ झुलुक रे आं गानना देखायगोन र' स' सेकेन्डआ जाहैबाय नैबे गाइस सेकेन्डआ थार्ड मोनथाय बावलायलायबाय आं जिखुनु वाव जि मोजां नुखादों ने आंदो लुदा दाखाय बारा समायाखै जानो हागौ बाट रानथें रानथें स्लिम हिन्जावसाफ्रा गानबा बिराद साइज नुगोन नै बरियाखा ओमफ्राय खिरायाबो नै खिराखौ गानफाबा साइज नुनाय नङा खोमा माने माखासे ड्रेसफोराव मोजां नुगोन बाट आंनिबाथ' नैबे गोदनायाव आन्था गाननानै साइज गोलाव जानाय नङा खेवनानै होदों स' नैबेयो बेखौहाय आङो दाख्लैसो हाबायावहाय गानदोंमोन आरोना बाट माने फट' थिखोनाय जायाखै माने रोङा इसोरो लावदुममोनना खेबनो होनदो नै वाव वाव आंथ' बिराद पसन्द जादोंलै वाइट कालारनि आयु एसे मोजां स' नै गाइस माबोरै ओमफ्राय नै आयु गोलैलायनो नागिरदों नै इयारिंस दङ आरो आं इयारिंसखौ गानथ'ला उनावहाय गानबानो नुखागोन आं गानबानो ओमफ्राय माबोरै नुदो आंथ' बिराद पसन्द जादों एसे टाइम जाबनांगौ वाव माने मोजां आं एक्सपेक्ट खालामाखैमोन आरोना जेरै माने माखासे अनलाइन शपिं खालामोबा जेनेबा फट'सआव बेलेग नुयो ओमफ्राय रियेलाव बेलेग फैयो बाट बेयो फट'सआवबो बिदिनो रियेलावबो बिदिनो आरोना पारफेक्ट बरिया आरो बेजों लोगोसे
नैबेबायदिया बाटारफ्लाइनिया आंनाव दंमोन आरोना बाट मोनसेया बहा थाखाथाय ओमफ्राय नैबे मोनसेखौ अर्डार खालामफिनदो आरो आंना बहुत बरियाखा नै वाव सजना है मुझे सजना के गाइस नोंथांमोना नटिस खालामो ना खालामा आं मिथिया आरोना आं मानसिया लोदो जानो हागौ बाट आंनि आखाया माने सेरे माने रानथें मानसिनि बायसा जेनेबा बिखौ होथेनानै नैबेखिनिखौ देखायबा बे आखाया लोदोनि जागोन रानथेंनि जागोन दा सोरबा अबभियासलि बयबो रानथेंनि होनना बुंगोन नालाय आंनि आखाया लावजें ना फिसा रावबो बुंनाय नङा जे आंनि आखाइ होननानै माने इमान लोदो मानसिनि आखाया इमान लोदो मानसिनि आखाया जे फिसासा जागोन फिसा नुदोंना गाइस ना आंनि साननायासो फिसाथाय मिथिला ना गोदोरसोबा मिथिया माने आंनि लोगोफोर माखासे रानथें लोगोफोरनि आखाइखौबो सुना नायबाय आरोना आङो ओमफ्राय बिसोरनि आखाया आंनिफ्राय गिदिरसिन आरोना ओमफ्राय आखाया फिसा मानो मानसियालाय माने गोदोर होनबालाय मोजां थांदों न आनावथाखौ आरो नांथायाखै आरो लास्ट मोनसे दंबावो लास्ट मोनसेखौ देखायखांबानो गैला बारा गैया आरोना आरो गोलै आरो बाइबाव दिमाग खराब करके रखा है सुग्रोनो दे आं र' गोलैबाय थानाय बुस्थुफोरानो वाव मोजां मानि खिराबो दङ दस' मायबा गोलैबाय आयु जि मोजां नायनाय आयु ये दावराय बायदिसो नै दावबायसा नायनाय नै दावबायसा आयु गाननो एक्साइटेड आं मालायाथ' पुरा दावराय नै मासि मोजां स' गाइस नै मारिजोबनो हायासै आरोना हारसिंखाय खस्थ' जादों ओमफ्राय माबोरैहाय नुदों इयो एसे गोलाव फैबावगोन आरोना बेसांसां ओमफ्राय माबोरैहाय नुदों नै आंथ' बिराद मोजां नुदों ओमफ्राय ओरैबायसा दल'ल' थानांदों आङो नङाबा गोलैनो नागिरदों ओमफ्राय खिराया ओरैबायसा किउट नायलाय दाउआ नुदोंना दाउआ आयौ जि किउटखा नै दाउआ नै आयु नैबे दाउखौ होनदों आङो नै हा सलवारदो गानबा बेयो ओरैया नुगोन कुर्ताफोरदो खिराखौ नागिरना मोनासै आं दानि गोमानायखौ ओमफ्राय दा लास्टावहाय लास्ट मोनसे बेयो खिन्थु माबानि नङा दे बेयो एसे एक्सपेन्सिभ आंनि थाखाय एक्सपेन्सिभ सोरनिबा थाखाय एक्सपेन्सिभ नङाबो जानो हानाय बियो माने दि लिटल जुवेल बक्स बेले नामा नङामोनथ' मानिमोनथाय बावगारबाय आङो बियो बेसे लानायमोनथाय 2500 नामाथाय मिथिला रस गल्डनि आरोना बिराद मोजां मोनो आङो माने ब्लेक कालारनि ड्रेस बा जिखुनु माबा मोनसे गानबा ओरैबायसा साइज नुयो बियो बिदि थागोन आरोना जि बरियाखा आं बहाबा भिडिअ गानदों नामाथाय खेबसे आं देखायनो हागोन र' जुदि मोनोबा भिडिअखौ बिदि आरोना गाइस मोजां नुदोंना नुवाखै नोंथांमोना आंथ' बिराद मोजां नुदों माने आंखौ मोजां नुदों होनाखै आरोना जेनेबा नैबेखौ बरिया स' बेखिनियानोसै बारा गैयामोन मा होनो आङो गोलै सेफाय हामाजा मोनसेखौथ' नागिरना मोनखायासै माहा थाखो दा उनावसो मोनसिगोन बेखिनियानोसैमोन गाइस गोसोआ गोजोनबाय दासो शेयार खालामनानै आं इदि बायदो होननानै इस दा इखौनो सोरबा सानलायगोन देखायदो होननानै बेबायदि नङा आरोना माने जाय हिन्जावसाफोरा आंनि बायसा गोसो बिसोरो आंखौ बुजिगोन आरो जाय आं बायसा नङा जाय दल'ल'ट माने जाय गस्ला बायनानै सिरि दोनो आंनि बायसा खिथाथिङा बिसोरो हामा मोनगोन आरोना मोननैसो माला बायनायखौनो देखायसोदो गावखौल' बायनो हायै बायसा होननानै सानगोन
बाट जेबो नङा चक्लेटखौ जालायनोसै गैखालाबो चक्लेटआबो भिडिअआबो जोब्बाय बेखिनियावनो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय